शिन्जो आबे आगु जापाननि प्राइम मिनिस्टारखौ 8 जुलाइ खालि गावथारदों। बे बाथ्राखौ नोंथांमोना गासैबो निउसाव नुखाजोब्बाय। आरो बेनि थाखाय मैया भारतआ नेशनेल मोनसे दुखु फोसावदों, नेशनेल मर्निं फोसावदों आरो फ्लेगखौ गाहायाव बिरहोदों। आरो दिनै USA आवबो बेखौ मोनसे दुखु फोरमायनाय फोसावदों आरो फ्लेगखौ गाहायाव बिरहोनो थाखाय आदेश होदों ज' बाइडेन बिथाङा। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन हादर अस्ट्रेलिया नेट' कान्ट्रिसफोराबो खायसे खायसे बेबायदि दुखु फोरमायदों। नाथाय बिथांखौ बेबायदि गावथारनायनि गुबै जाहोना मा बेयो इन्टारनेशनेल कनस्पिरेसि? मुलुगनि सुथुर हादर जेरै चीन बेबायदि हादरा फाव फान्दायदों नामा? मा सोरनिबा पार्सनेल सुथुरनि थाखाय बेबायदि बिथाङा थैनो गोनां जादों? मा बेयो राजखान्थियारि फाव फान्दायनाय? मानोना दिनै मोनसे आपार हाउस इलेक्सन जागोन। दिनै मा बेबायदि इलेक्सन पारपसनि थाखाय बेबायदि गावथारदों? मानोना जापानाव प्राइम मिनिस्टार, राजा, लिडार बेबायदि गेदेर गेदेर लिडारफोरनि गावथारनाया जेबो गोदान बाथ्रा नङा। गोदो गोदायनिफ्रायनो गोबां जों बेबायदि प्राइम मिनिस्टार, गेदेर गेदेर लिडारफोरखौ, राजाखौबो गावथारनो नाजाबोनाय जाथायखौ जों नुदों। जारिमिना बुङो जापानाव प्राइम मिनिस्टारा जेबो सेफटि गैया। जाय हादराव हाथियार बा बेबायदि हत्या, बेबायदि बुदलायनाय जेबो क्राइम जाथाया जोबोर खम, नाथाय बैबायदि जापानाव प्राइम मिनिस्टारनि गावथारनायनि जारिमिना बयनिख्रुइ बांसिन। बेनिखायनो जेबो गोमोथाव बाथ्रा नङा दिनै शिन्जो आबे बिथांखौ बेबायदि गावथारनाया। नाथाय फ्रेन्ड्स, नोंथांमोना जुदि मिथिनोब्ला शिन्जो आबे बिथांखौ आगुनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि जोबोर खास लोगो बिथांखौ मानो गावथारखो? मा जाहोननि थाखाय बिथाङा दिनै गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाखो? बेनि जाहोनखौ नोंथांमोना जुदि एसे बुजिनोब्ला, आइडिया मोनोब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन, स्किप खालामाजासे। जुदि नोंथांमोना स्किप खालामो बेनि आइडियाखौ मोननो हानाय नङा। स' फ्रेन्ड्स, नोंथांमोना जेन बे भिडिअखौ जोबजासिम नायो। जाथाया 8 जुलाइनिनो मोनसे इलेक्सन केम्पेनिंआव शिन्जो आबे बिथाङा नारा सिटियाव लेक्सार होबाय थादोंमोन, मोनसे टाउननि स्कुवेर बायदि जायगायाव, लामायाव। बे समाव नारा सिटिनिनो सासे सुबुं तेत्सुया यामागामि, जायनि बैसोआ 41 बोसोर, आबे बिथांखौ थांखिनानै गुलि गावो। गिबि गुलिया मिस जायो, नाथाय नैथि गुलिया बिखानि सेराव नाङो। बे नैथि गुलि गावनाय समहालागै बिथांनि सिकिउरिटिफोरा नुनो थाङाखैमोन बै गावग्रा सुबुंखौ। जोबोर खाथिनिफ्राय पिस्तलखौ जाननानै गावदों। माने बे पिस्तला जेबो इन्डास्ट्रियाव बानायनाय पिस्तल नङा, गावनि आखाइजोंनो बानायनाय हाथियारमोन होनना मिथिनो मोन्दों। आरो ओरैबायदि लापरबाहि सिकिउरिटि, माने गोसोबा बिथांखौ रैखा खालामनो हागौमोन। आरो शिन्जो आबे बिथाङाबो जुदि फार्स्ट गुलि गावनायावनो एसे सांग्रां जानायमोनबा थारैनो बिथाङा रैखा मोनगौमोन होननानै आं बुंगोन। नोंथांमोना फुटेजखौ नुबा दुखु नांगोन, मानो होनबा बिथांखौ रैखा खालामनो हागौमोन। आरो जि सिकिउरिटि, जोबोर स्ल' सिकिउरिटि होननानै बुंगोन, जुदि एसे फास्ट जाबोनायमोनबा शिन्जो आबे बिथाङा रैखा मोनगौमोन। नाथाय बे जायाखैसै, बिथांनि भाग्यआव बेनो लिरनाय दंमोन। गुलि नांनाय लोगो लोगो बिथांखौ मोनसे बिसेस बिमानजों लांनाय जादोंमोन हस्पिटालाव, नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हायाखैसै आरो बिथाङा जोबथा हांगोलाव बोबाय। स' जोबोद दुखुनांथाव, मदिनि सासे जोबोर बेस्ट लोगोआ दिनै बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। आरो मदि बिथाङा दुखुजों बिथांखौ फर्मेलि बिदाय होनायखौबो नोंथांमोना निउसाव नुखादों। गमामायैनो बेयो सिकिउरिटि गार्डफोरनि जोबोर गिदिर गोरोन्थिनि थाखाय बेबायदि जिउ जोबदों होननानै आं बुंगोन। मानो होनबा बै सुबुङा एसेबां खाथिसिम माबोरै फैनो हाखो शिन्जो आबेनि? मिथिनाय बादिब्ला बै सुबुङा MSDF मेरिटाइम सेल्फ डिफेन्स फर्स, थामहिनबा नेभिनि मोनसे बाहागो। बे नेभियाव 3 बोसोर साख्रि मावदों बै सुबुङा 2005 मायथाइसोआव। आरो बिनिखायनो बिथाङा एसे हाथियारनि नलेज दङ आरो बेबायदि हाथियार बानायनोबो एसे नलेज दं। बेनिखायनो बै सुबुङा बेबायदि गावनो हाथियार बानायनानै बेबायदि एटाक खालामनो हादों, आं बेबायदि बुंगोन। स' गमामायैनो बे मोनसे सिकिउरिटि फेइलार होननानै आं बुंगोन। नाथाय बयनिख्रुइ दुखुनांथाव बिसोरदि फार्स्ट गानशटआव गार्डआ मानो नुवाखैमोन? सेकेन्ड गानशटआवबो गावखांनाय उनावसो गार्डफोरा बुलेट प्रुफखौ सिगाङाव थांना होथेदों, अब्ला नाथाय गुलिया नांखाबायमोन आरो हायाव गोलैलांखाबायमोन। शिन्जो आबे बिथाङा जोबोर गिदिर सिकिउरिटि फेइलार। नाथाय फ्रेन्ड्स, शिन्जो आबे आगु जापाननि प्राइम मिनिस्टार बिथांखौ बेबायदि गावथारनायनि जाहोना मा जानो हाथावगौ? रियेल बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दिनैसिम गुबै जाहोनखौ फोरमान मोननो हायाखै, मा जाहोननि थाखाय बेबायदि गावदों। नाथाय बै सुबुङा, यामागामि, बै सुबुङा बुंनाय बादिब्ला आबेखौ रागा जोंना दंमोन। शिन्जो आबे बिथाङा मोनसे धोरोमारि संगठनजों लोब्बा दंमोन, जाय संगठनाव दुथां गावथारग्रानि बिमायाबो हाबदोंमोन। बिनि उननिफ्रायनो, बै संगठनाव हाबनाय उननिफ्रायनो गोबां नांलाय खमलाय जादों बै सुबुंनि न'खराव, जाय नांलाय खमलाया बिनि न'खरखौ फोजोबस्रांदों। आरो बेनि थाखायनो बै संगठननि गाहायखौ गावथारनायनि थांखि सुजुदोंमोन बै यामागामि दुथां सुबुङा। नाथाय बै सुबुंनि खाथियाव
बियो सहैनो हायाखैमोन। सहैनो हायैनि थाखायनो जिहेतु आबे बिथाङाबो बेवहाय सोमोन्दो दं बिनि बुंनाय बादिब्ला, बेनिखायनो आबेखौनो गावथारनो थाखाय थांखि लादोंमोन आरो 8 जुलाइ खालि बे थांखियाव बियो साक्सेस जानो हादों। दा बाथ्राया बेबायदि बियो बुंनाय, पुलिसा बुंनाय बाथ्रा बेयो जे पुलिसनि सिङाव बेबायदि खैमान लादों। नाथाय बे बाथ्राखौ आरोबाव गोबां क्रस चेक खालामदों, गोबां एग्जामिन खालामदों। जानो हागौ बेवहाय इन्टारनेसनेल खैसारबो थानो हागौ, बा सोरबा पलिटिकेल उल्था हानजाफोरनि मोनसे खैसारबो थानो हागौ। बेबायदि नोजोरजोंबो गोबां नायबिजिरदों आरो बाथ्राखौ जापाननि याकुजा गेंजोंबो सरजाबना नायबिजिरगासिनो। मानोना बै याकुजा गेंआ जापाननि मोनसे माफिया ग्रुप। मानोना बै याकुजा गें, जायखौ जापाननि माफिया होनना बुङो, जायफोरखौ गासै बेबायदि 2 दर्जन 24सो बेबायदि गें दङ। बिसोरनि सोमोन्दोआ शिनज' आबेजों जोबोर गाज्रि। 22 बोसोर सिगां याकुजा गेंआ शिनज' आबेनि न'आव पेट्रल बम्बजोंबो एटाक खालामदोंमोन आरो बेबायदिनो 15 बोसोर सिगां नागासाकिनि मेयरखौबो शिनज' आबेखौ जाबायदि गावथारदों सेम रोखोमैनो गावथारदोंमोन। आरो बिनिखायनो दिनै बै गावथारनायनि स्टाइला एखेखायनो याकुजा गेंजोंबो बिथांनि गावथारनायखौ सरजाबनानै नायबिजिरगासिनो दङ। याकुजा गेंआ मा? सरासनस्रायै बिसोर माफिया, जापानिस माफिया। 2 दर्जननिबो बांसिन बेबायदि माफिया दं जापानाव। बिसोरनि सिनायथिया जाबाय गासैबो बडियाव, माने ड्रेसानो थाया आरो बिसोरनि बडियाव अल बडियावनो मा थायो? टेटु थायो। बे जेबो फेसन नङा, बे जाबाय बिसोरनि मोनसे सिनायथि, याकुजा गेंफोरनि मोनसे सिनायथि। ड्रेस गानालासिनो बेबायदि टेटुजों बुंफबनाय देहा, बेनो जाबाय बिसोरनि सिनायथि। बिसोरनि खामानिया प्रस्टिटिउसनखौ बांहोनाय, माने फोसावनाय, ड्राग्स स्मागलिं खालामनाय, इलिगेलि ड्राग्स स्मागलिं खालामनाय, प्रपार्टिनि सायाव बिजनेस खालामनाय, इलिगेल प्रपार्टि बिजनेस, सोरनिखौबा सेग्लाब बोग्लाब लानाय, इलिगेल गेम्बलिं माने जुवा, हादरखौ सिलिंखार खालामनो नाजानाय, समाजखौ धंस खालामनो नाजानाय, बेबायदि इलिगेल गेम्बलिं। आरो माखासे बिथिङाव राजनितिजोंबो सिं सिं लोब्बा थायो। आरो माखासे हाबथायारि टेक्स लानाय, माने दखन पाहारफोराव जिबायदि ओनसोलाव बिसोरनि दबदबाया बारा, बै ओनसोलाव दखनफोरनिफ्राय सप्तायाव माने रां खाङो, बोलोजों धमकि होनानै रां खाङो। बेसोरनो जाबाय बिसोरनि खामानि। बेनिखायनो बिसोरो माफिया ग्रुप, डन ग्रुप, आन्डारवर्ल्ड ग्रुप आरो हादरखौ फोजोबस्रांनो नाजानाय खामानिखौ बिसोर मावो। बेनो जाबाय याकुजा गें बा याकुजा माफिया गें। मोनसेबो गलाखौबो बिसोरनि जायगायाव गोसोबायदि होनो हाया बिसोरनि अनुमति मोनाब्ला। स' बै याकुजा गेंजोंबो जिहेतु सोमोन्दोआ गाज्रि शिनज' आबेनि, बेजोंबो रुजुनानै नायबिजिरगासिनो दं। नाथाय प्राइम मिनिस्टारा बुंनाय बादिब्ला, बिथांमोननि प्राइम मिनिस्टारा बुंनाय बादिब्ला रियेल जाहोनखौ दासिम मिथिनाय जायाखै। गोबां नायबिजिरगासिनो दं, बेबायदि मिथिनो मोन्दों। बिदिब्ला फ्रेन्ड, शिनज' आबे बिथांखौ मा जाहोननि थाखाय बेबायदि गावथारदों, बिनि मोनसे नोंथांमोना आइडिया मोनबाय। स' जोबोर मोजां सासे लिडारमोन। नोंथांमोना बेखिनि बाथ्रा खिन्थागोन, जोंनि जे गंगा दैमा आरो काशी जि सिटि, बे काशी सिटिखौ दानि मडार्न महर होनायाव शिनज' आबेनि बिहोमाया जोबोर गोबां। आरो गंगा दैमाखौ फोसाबनायनि जि दायित्व, बेखौ जापानिस कम्पानिफोरा लादों, बे बाथ्राखौ नोंथांमोना थारैनो मिथिगौ। आरो काशी सिटिखौ बेबायदि मडार्न महर होनाया बिथांनि माखासे बिहोमा दं, शिनज' आबे बिथांनि। आरो जि बुलेट ट्रेन, बै बुलेट ट्रेननि टेक्न'लजि जाय इन्डियाआव बानायबाय थादों, बै बुलेट ट्रेननि टेक्न'लजिखौबो हरदों जापानानो। शिनज' आबेनि अबदानखौ इन्डियानि थाखाय मिथियोब्ला जोबोरैनो दुखु नांगोन। मानो होनोबा शिनज' आबे बिथाङानो दिनै इन्डियाआव बुलेट ट्रेनखौ मोगथां जानायाव हेफाजाब होदों, काशीया बेबायदि जानायाव हेफाजाब होदों। आरो माखासे बेबायदि इन्डियानि गोबां टेक्न'लजि ट्रेन्सफारनि बेलायाव शिनज' आबेआ पसिबल खालामनानै होदों। बिनि सिगां जापानजों इन्डियाजों जि सोमोन्दो, रिलेसना जेसेबां मोजांसिन जानांगौमोन एसेबां मोजांसिन नङामोन। नाथाय शिनज' आबे फैनायनि उनाव इन्डिया दिनै टेक्न'लजिकेलि गोबां जापाननिफ्राय मदद मोनदों। बेनिखायनो शिनज' आबे बिथांखौ जों गोरबोनिफ्राय कौटि कौटि धन्यबाद होनांगोन।